हेलौ हेलौ हिमाल हेलौ ओमफ्राय आं नोंखौ आगोलनो खालामखानायसोनो अनामिकाखौ आगोलावनो खालामखानायसो आरोना बिदिसो होमबा जि हिमल हेलो हिमल क्या बोला लाइक डन कर दो प्लीज लाइक डन बेनिफ्राय कौन है प्लिज कमेन्ट मा नाम बुंगोन अनामिकाया आंनि भिडिअखौ नायना हो माधुजि नावदों माधुजि अनामिकानि भिडिअ नायना होनांगौनो हेलो हेलो गाइस एवरीवन क्या हो गया अरे दोस्तों मर गया क्या सभी लोग कमेंट कीजिए कमेंट अरे दोस्तों मर गया क्या कमेंट कीजिए कमेंट कमेंट हेलो कमेंट आप कमेंट थाब थाब मा जाखोब्रा
गुड मर्निं मेक्सेला दै मा खालामखो सिखारना सिखाराखै माथो हेबेरलाबायनानै फन खालामलाबायनानै दङनो। दाबो सिखाराखै नामालै होमबालाय उन्दुना दङ बाब दाबो सिखाराखै। गुड मर्निं अनामिका बाजै सनजित बिसि नाहरबायलै सेस फाग्ला बिदि नङा। अनन थेंकिउ अनन थानायनि थाखाय। ओमफ्राय नै अनामिकाया मा बुंखो मेक्सेल जोथारगोन होनना बुंदों नै मेक्सेल जोथारगोननो। जोंना मा बुंखो मानो बाजै होनदों माथो बाजै अनजित सनजित होनदों। अननाय मोनब्लाबो गाबबाय थायो एसे नङा जाखो खोन्थाना। मेक्सेल मा जालाबायखोब्रा मेक्सेल माबाबायसो नामा सिमांफोरसो नुबाय नामा? बार लोगो मोनाखैथ' मेक्सेल नोङो। सोरजों दं कमेन्ट खालामदोब्रा सोर कमेन्ट खालामदो। जोंना मेक्सेला अनामिका होननानै हारबोबाय आरोना।
बिएन दा ने इखिनियानो ना आरो इखिबो गोजौआवबो बेल' आरो ने ओमफ्राय जोंना फिसाजोआ खोनाना रागा जाबाय फाग्ला होनना बुंदों ओमफ्राय रैमालिया मा होनदों हेलौ सना होनना बुंदों आरोना हेलौ हेलौ वेलकाम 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 मेक्सल'न थेंक इउ स' माच कमेन्ट खालामदो दे सोर सोर दङ कमेन्ट ओमफ्राय नै जोंना रैमालिया मा होनगोन माथो नों नोंथ' थाखो होनदों ना माथो नांथाबाय थाखो होनदों ना ओइ मा जाखो नेटनि प्रब्लेमलै अनामिका अन मेक्सेल अन ब्रेकफास्ट खालामबाय अनामिका बाजै नों सोंदों आरो ना ब्रेकफास्ट खालामाखैनो अनामिका बाजै बा अनामिकाया अन ओमफ्राय सोर सोर दं बेखौनो खालामदो रैमालि बसुमतारी मा खालामबाय दङ खोन्थादो दे जाबायना जायाखै ओमफ्राय खालामबाय आलाय साहासो आरोना लाल साहासो नों मेक्सेल अन नेटआ मा जाखो ओंखि नोंना दारा मिथियालै नेटखौनो मा जाखोथाय खबाइनाय मेगन साबायदांलै नेटखौ हरला आंनो सोर सोर दं दे कमेन्ट खालामदो लोगोफोर आं दिनै एलबिखौ नौथायावनो होगोन सनाफोर होनदों नै जोंना बसुमतारिया ओमफ्राय उन्दुना दं सना दाबा दाबो सिखाराना रैमालि जाबाय होनना बुंदों आरोना जाबाय ओमफ्राय माबोरै खबर सबर खोन्थाहरदो दे रैमालि मेक्सेल ब्र सिखारगोना सिखाराखै आंहा एसे खामानि दङ बेखायनो नौथायावनो होगोन होनना बुंदों आरोना मा खामानि दंलै अनामिका नोंहा दिनै नौथायावनो रायलायनाय खोन्थाहरदो दे ओमफ्राय सिखाराखै दाना बाब दाबो सिखारा मानसि उन्दु गाद्रालै मुद खालामना खिदों नामा आं खिदोंलाय आरोना होद आं खियाखै मा खिलाबायनांगौ होमबा अनामिका अन आं दहायनो खिखांबाय फुङावनो खियो अनामिका अन थेंक इउ स' माच माबाया रैमालिया गावहा मुद खालामना खियोदांलै ओंखायनोथ' एक्सपिरियेन्स गोनां आंना बेलेगलायसैनो बेनिफ्राय आंनाबो टाइम जाजना जाया दिनै गुवाहाटि थांगोन बा गुवाहाटियाव मालाय नायदो ओमफ्राय खारबाय दहायनो आं आरो उन्दुना दं दाना ओमफ्राय दहायनो सिखारदों आरोना ओमफ्राय जोंना अनामिका अन थेंक इउ स' माच अन थाबाय थानायनि थाखाय
Thank you so much. मा कमेन्ट खालामदो दे सोर सोर दङ MJ खिदों नामा नो खिसाखोलै आं गुवाहाटियावनो थायो न'आव भटसो होनो फैदोंमोन आरो बैसागुसो जागोन दा बैसागु जानो आरोना मेक्सेल ब्र गुवाहाटियाव मा मावग्रा नोंलाय एसे खोन्थाहरलाय जोंना मा नामखो ए आगै नों गुवाहाटियावसो थायो होनबा नों नावदों ओमफ्राय मेक्सेलोंखि आंबो थांफागोन नावदों आंनि मेकआपआ हाजिरासो मावो सनजित ब्र हाजिरासो मावो सनजित ब्र एन आंना मेकआपआ जोंना आंबो हाजिरासो मावोलै आंना माबा मेक्सेल ब्र मिस्ट्रिसो मावो आंबो एबार थांफागोन होननायखौलाय फै दैमालु सनालाय बारलायलायदों माथो मेक्सेल ब्र लिंनाया थांफागोन होननाय लोगो लोगो साहा लोंगासिनो दंलै आङो सोर सोर दं थांगासिनो ओंखि नेथ' नांबाय नै रैमालिया मा मावगासिनो दं दासान्दि आं नायगौमोन गुवाहाटिखौ आगै सना दामना गुवाहाटि नायगौमोननो हाजिरा नांगौब्ला लेंहरगोन होननाय मेकाप एजेन्डारा हाजिरा नांगौबा लेंहरगोन होनना बुंदों आरोना रैमालिया मिनिबाय आरोना हाब आंनाव सानैल'थारलै साथामल'थार
फै अनामिका बाजै माब्लाबा फैनो दाना मेक्सेल ओंख्रि नाहरबाय नै जोंना रैमालिया टिपसन लागासिनो दिनै गैया दाना टिपसन लागासिनो दिनै गैया दाना बा मास्टार मावो नामालै रैमालियालाय आं बिदि माबा साख्रियावसो गोरिया थानो लुगैयोलै होमबा थेंक इउ रैमालि लाभ इउ फर एभार होनना बुंदों ना रैमालि मा टिपसन होनना बुंदों नै थांमारगोन आं आं नुफेराखैनो गुवाहाटिखौनो होनना बुंदों गुवाहाटि नुफेराखैनो मेक्सेल आइ लाभ इउ टु सना होनदों फिदा हो गया दाना बा फिदा जालाबायदो दसेनो बा मेक्सेला जायखौनो बेखौ नुबानो फिदा जायोलै फाग्लासो बोरै जागोन मेक्सेलजों ओमफ्राय जोंना बोथोरा मा बुंखो गुड मर्निं लोगोफोरना ना गुड मर्निं कमेन्ट खालामदो दे सोर सोर दङ गुड मर्निं बर' नावना अके गुड मर्निं बोथोर मा खबर बोरै सोलिगासिनो खोन्थाहरदो दे मेथाइ जानो बरालै गोसोनो ओमफ्राय मना माव फोरोंनायल' दाना फोरोंनाय अके बेनिफ्राय आंखौ गुवाहाटि नायहो मेक्सेलाखै होनना बुंदों बोथोरा लाइक दान नोंमारगौ अनामिका बाजै फै कामाख्या उमानन्द साइन्स जुमिसम जु पार्क बेरायहैगोन बारे मेक्सेल बेरायहैबावनोसै होनबा नोङो बोथोरा अन ओमफ्राय रैमालि होनदों क्लास 2-3नि दाना मेक्सेला मा बुंखो रैमालि सना मोजां नांदों आरोना मोजां टिउसन लानानैनो खामायनांगौ दा नै बेसेबां खस्थ' मावनो गोनां जायो जोङो मेक्सेल आं हाजिरा मावख्रुबनो गोनां जायो फरायथिनानैबाबो फरायसै नालाय जोंबो उन्दैयाव ओमफ्राय ओंखि होनना बुंदों आरो नै सिकिबाद मा बुंखो दे सोरबा गोदान दंबोला अननानै लोगो जादो नै बोथोरजों सोर गोदान लोगो जाना दे बोथोरजों सोर गोदान जाग्रो दे आगै सना आं बाय कल खालामगोन दाना जागोन दे आगै सना खालामगोन होनना बुंदों ओमफ्राय बोथोराव औ बाजै हाजिरा नांगौ ना नाङा आं फ्रियावनो मावना हैगोन नोंनाव बा होनना बुंदों आरोना ओमफ्राय दे ब्र आइदि हर दाना बोथोर ब्र आइदि माने आंनाव आं दायो न'आव गैयालै ब्र नङाबा न'आव थाबानो आइदि हरगोन आङो माने मबाइला मोनसे न'आव गारबोनाय जादों आं दायो न'आव गैया आरोना एसे बेलेग जायगायावसो दं आङो नङाबा आं आइदि हरगौमोन कमेन्ट खालाम
everyone guys. इसके बाद रैमालि अननन दाखालैसो जानला लुनो जानला लुनो मानसि नांगौमोन ओमफ्राय दाना जानला लुनो मानसि नांगौमोनलै दाख्लैयो हाजिरा comment रैमालि टू मेरी गर्लफ्रेंड में तेरा बॉयफ्रेंड बाबारे रैमालि टू मेरी गर्लफ्रेंड में तेरा बॉयफ्रेंड बायनि जोंना मा जानला आना मेखा बाजै जानला माने माबानोलै लाव बैसां खुमब्रा बैसां जोगोनार बैसांनि माने बैसां बानाया होमबा बेखौनो बुंदों बिदि लाव बैसां खुमब्रा बैसां बानायनो नांगौमोननो हाजिरा ओमफ्राय दायो नांलानो आरोना बानायबायनो सोर बानायना होयोथाय गोदानानो गैयालै माथो गोदानानो गैयालै मा जाबावगोनथाय फैलानो माथो मानसिफ्रानो दाथ' खामानि गैथ'ला आगै नावदों ओमफ्राय अनन आंनो साफा मावना हैजोबखाबायलै मेक्सेल मा खामानि मावगोन नोंलाय बेनिफ्राय बोथोराव अनन आरोना बिखौसो बुङो नों हायोना हाया सनजित आंथ' मावना हैजोब्बाय बैसांफोरखौ सोरथो बानायनो सानदों नोंलाय आं बानायाखैबा बिखौसो बुङो दाना मेक्सेल ब्र' बेनिफ्राय आं हारसिंनो बानायदों मेक्सेल लागैनो अबाव हारसिं बानायदों आंसो बानायग्रायानो आरो हारसिं होनना बुंदों ओमफ्राय नोंगौ नामा होनना बुंदों मेक्सेल ब्र' ओं नंगौ एकदमबारे नंथारगौ आरो ना अन नंगौ नामा होनना बुंदों सनजित आलासिया थगायसुलासो नामजादा सनजित अलसिया थगायसुलासो नामजादा ओमफ्राय रैमालि सनांखि नों लोगो गैयाबा लोगो जादों नों रैमालि लोगो जाना हो जोंना माबाजों बोथोर ब्र'जों लोगो जा लोगो जादो लोगो जा मा नामखौ आं फायखाना साफा खालामनाय नाला साफा खालामनाय न' सिबनाय बेफोरखौसो मावो अनामिका बाजै नांदारना नोंना होमबा एसे बोरैबा माथो माबाया मेक्सेल ब्र' ना एसे नोजोरा बेलेगसो बिदि खामानि मावग्रा मानसिया एसे बेलेग टाइपनि जायो दै बेनिफ्राय बोथोरा अन थेंक इउ स' माच बोथोरा अन
ओमफ्राय जोंना बोथोरा मिनिबाय आरोना। नोंगौ नोंना बोथोर देलाय खोन्थालाय। मा फैबाय थायो ग्रुपआव? बाबुलनाव हाबानि खामानि मावनो फैदो नामदो नै। सेंग्राफोर दिनैबो फैदो खामानि मावनो दानानै। बाबुलनियाव खामानि मावनो फैनांगौनो एभ्रिवान जायख्लं क्लाब। हा जायख्लं क्लाबाव एसेबांसोमोन जोंना। औ सनजित उफाय गैया बेफोरखौनो मावबाय मावलाबायो आं दाना। बेफोरखौथ' मावो ओमफ्राय एसे खायदाखौ बेलेग बायदि मोनदों आङो मेक्सेल ब्र' ओमफ्राय दे कमेन्ट मिनिदार दे कमेन्ट खालाम। बोथोर ब्र' मा खालामबाय दं दे खोन्थाहरदो बोथोर ब्र'। गुड मरनिं बोथोर ओमफ्राय फुंनि साहा फानि लोंना लोङाखै बोथोर ब्र' खोन्थाहरदो दे दङ। जायो फै होनबालाय माला फैयो फैबानो जाबाय नामदारनानै। ओमफ्राय दे कमेन्ट खालामदो एभ्रिवान। मा खायदा जाखो ब्रा सनजित नामदारबा। इयोलै मा होनना बुंगोन। खुनु गेरेन्टि गैयाना आरो मेक्सेल ब्र' नोंजों मानसिखौनो एसे मोद्लादला नुखायो आरोना। ओमफ्राय मा अके बोथोर ओंखि नोंनि चेनेलाव हाबहैनो र' दे होनना बोथोर नै नोंनि चेनेलाव हाबहैनो जोंना। रैमालिया नोंलाय हागोन ना हाया? नोंलाय हागोन ना हाया सनजित नामदरा? आं बेफोरखौ हायोब्रा आंना बेफोर नालाय आंना जि सुनायफोरखौसो मावो आङो मेक्सेल ब्र'। जि ओमफ्राय थोरसि सुनाय बेखौसो मोजां मोनो आङो बे फायखानानि लेट्रिनखौ गारनो बायो आङो। फायखाना लेट्रिन गारनायसोनो मा मा खामानि मावो। ओमफ्राय मा नांगौ फायखाना साफा खालामब्ला गंसे लोंला बायो बिन्दास गांसे लांला बायो। गंसे लोंलाबायनो। बोथोरा मा होनखो आं लोंखाबायलै मरनिंनि साया ब्र होनना अके ओमफ्राय बोथोर ब्र नों बहानिब्रा उदालगुरिनि ना मा क'क्राझार होनदोंमोनलाय? खालामब्ला गंसे लोंलाबायो। दहाय फुङाव जि सुना थांखांबाय मेक्सेल आगै नाजाना। दहाय फुङाव जि सुना थांखांबायनो मेक्सेल आगै होनना आरोना ओमफ्राय आं बिसनाथ सारियालिनिसो ब्रना अके बिसनाथ सारियालिनिसो आरोना आदसा। आं उदालगुरि सनजितआ फुङावनो नाम दोनो सनजितआ फुङावनो होनो आरोना। सुनो थाङोबा सुबायथ' आरो आं मेक्सेल दहाय फुङावनो जि सुदों। ओमफ्राय बोथोरा ओमफ्राय सोर सनजितआ ना अनामिका बाजै होनदां सोर सनजितआ ना अनामिका बाजै होनदां ओंलै आंनो जि सुग्राया। गुड मरनिं आदा नोंजोंना मन्दिराया गुड मरनिं। बेनिफ्राय जोंना लाइक मन्दिरा सना होनना बुंदों नै जोंना मेक्सेला ओमफ्राय बोथोरा मा होनदों बिस्वनाथ सारियालि मा गामि होनना सोंबाय नै जोंना रैमालिया। खोनानाय लोगो लोगो रैमालिनि खाथि जागोन खोमा ओंखायनोथ' सोंदों। ओमफ्राय बोथोर आरो बोथोर।
फ्राय जोंना जि सुनायखौ दा लाखाबाय आरोना। मेक्सेल ब्र' आं जि सुनाय नों मेक्सेल ब्र' लेट्रिन साफा खालामनायखौ लानोबा लादो। आं लेट्रिन साफा खालामनायखौ बायोना एसे। नों हागोन आरोना लेट्रिन साफा खालामनायखौ। आंना जाबाय न' सिबनाय ओमफ्राय जि सुनाय आरोना मोननैल'खा आंना। मन्दिराया मेक्सेल दार्लिं होनना बुंदों। सोरबाफोर हाजिरा मावनोब्ला फै मानसि नांगौ जादों होनना बुंदों आरोना। ओमफ्राय नोंना खायदाया एसे बोरैबासो खोमालै मेक्सेल ब्र'। मन्दिरा सना नों आंखौ लामारगोन ना मेक्सेल ओंखि नांदों नै थांगोन मेक्सेला। बेनिफ्राय जोंना मा होनना बुंखो हागोन ओंखि रैमालि होनदों हागोन ओंखि रैमालि होनना सोंदों नै हागोनायानो रैमालि ओमफ्राय हागोन मा खालानि दाना मा खामानिया सोंबाय नै लाबाय दे मेक्सेल इउटुबाव दाना लाबाय दा ओंलै इउटुबजों इउटुब सब रैमालिया बुं होनना बुंदों आरोना। रैमालिया बुं होनना बुंदों। ओमफ्राय आसुरित जाबायलै जुगानो इउटुब बा इउटुबारसो जाजोबसिगोन नामा गासिबो। जोंनि बर'फ्रानो बांसिन इउटुबार जाबाय खोमालै एकदमबारे गोनदा गोनदि जाजोब्बाय आरोना ने। ओमफ्राय मा होनना बुंखो जोंना नाला साफा खालामनाय न' सिबनाय फायखाना साफा खालामनाय रैमालि नार्जारा। ओइ मेक्सेल ओइ बारा माबा नङा लोगोफोर एकदमबारे मेक्सेला बोरैबाद्राय मानसिया मा होनना बुंखो नै टि लोंबाय नामा आदा होनना लोंबाय बेनिफ्राय होनना बुंखो जोंना इउटुबावबा जायालै मन्दिरा आंना इउटुबावबा जायानो। ओमफ्राय जोंना बोथोरा अन ओमफ्राय मेक्सेल नांदों नै मन्दिरा होनना बुंदों। ओइ मन्दिरा बारा मेक्सेलजों लेना देना खालामनाङालै एसे मेक्सेला मानसिया बोरैबा मडेलसो आरोना। ओमफ्राय आयौ थाङा मा लेथ्रा बाथ्रा नों बिराद लेथ्रा खामानि मावोलै मेक्सेला। आंनासो मोजांसिन आंजों फैनोबा सोरबा न' सिबनांगौ बेनिफ्राय न' सिबनाय बेनिफ्राय जि सुनायल' आरोना आंना मोननैल' खामानिया। बेनिफ्राय मेक्सेल आं गाद्ला मेक्सेला गाद्ला आदा अन दाना मिनिबायनो जोंना मन्दिराया जोंना NKYZ नों हाबा जाबाय होनना सोंबाय नों हाबा जाबाय होनना सोंबाय सोर सोंखो आंखौ नामा आं हाबा जायाखैलै आं हाबा जायाखै दासो सेंग्रा गोरलै आङो देरफुहांनाय गब्ला सब्लानो सोरबा दानो हाबा जायो नामा ओमफ्राय बेखायनो आंखौ रावबो गोसो थोआ रावबो दाना मेथरसो खोमा नों मेथर मावो नालाय बेखौनो गोसो थोआब्रा नोंखौ बेलाय ओमफ्राय मन्दिरा नों आंजों फैनो मन्दिरा फैनो ना फैयानो नै मेक्सेलनो खोन्थाहरदो मेक्सेलनो खोन्थाहरदो मेक्सेलनो गोसो थोनाय दंना गैया होनना बुंबायलै नै आंना गोसो थोनाय गैयालै एकदमबारे पियर सिंगेल आरोना आङो साखा साक सिंगेल आरोना लोगोफोर एकदमबारे ओरैबो नङा आरोना एकदम थोंगोर सिंगेल आरोना आङो ओमफ्राय रैमालियाबो आंखौ मानोथो बिदि नोंलाय एथ' हिंसा मानसियानो बिदि मावो आरो होनना बुंदों आरोना आजिखालि हिंसा मानसियासो बिदि मावोलै मोखां फुख्रेबबासो जि मोजां मोजां साख्रि मोनो
हिंसा मिंसाफोरा जाला ओमफ्राय मन्दिरा माखो आं सनजित दादा नोंजोंसो थांगोन आं दा फै आंजों आंना खामानिया गोरा नङा जि सुनाय बेनिफ्राय न' साफा खालामना न' सिबनाय आरोना बेनिफ्राय सम सम माने मालिक बुरिनि बिखुं फुना होनांगौ आरोना बेखौ सम सम मालिक बुरिनि बिगुर फुना होनांगौ आंना बिखुं फुना होनांगौ ओमफ्राय जोंना के एन वाइ मा होनखो बेसे गिदिर नादोना सोरखौ सोंखो बेसे गिदिर ओमफ्राय बोथोरा अन रैमालिया मा होनखो बा सनजित उरलाया बारसिनलायदों सेंग्रा होननाया होनना माथो बारसिननो हायाबा आजिखालि बारसिना मोनानोलै जोंना दाना नै नेक्स्ट जोंना सालथे बोरै गुरनाय जाखो दा सिखारनो रोंदों नामा सालथे सिमां रायजोआव बबे सिख्लाजों उरलाना फैखो सालथे ओमफ्राय जोंना मन्दिराया मिनिबाय आरोना नोंस्रा मा होनखो मावजायो सना रैमालि फैसा नांगौ ना ओंखायनो नाजाना आंना सुमिदा फैलायबाय होनना सुमिदा फैलायबायनो मालाय सुमिदा गैला त्रिपुरानि बिजामादै जाहैबाय सुमिदा त्रिपुरानि बिजामादै सालथेया लाइक दान 90 केजि अके 9 केजि लाइक दान थेंक इउ स' माच मास्थु माबा गैया बेनिफ्राय आं लागोन मेक्सेल आगै नोंखौ होनदाना मेक्सेल नोंखौ लागोन जोंनि अनामिखाया ओमफ्राय मन्दिरा सना होनना बुंदों जोंना सालथेया दे एभ्रिवान गाइस खोन्थाहरदो दे सोर माबायदि जोंना मन्दिरानाव सोंगोरसै आङो मन्दिरा आरो रैमालि नोंसोर सानैनाव माबायदि सेंग्राफोरखौ फसायो जेनेबा नोंसोरो खोन्थाहरलाय देलाय सोर सिख्लाफोर दङ खोन्थाहर दे माबायदि सेंग्राखौ फसायो नोंसोरो एसे आंबो खोनासंनो लुगैदों आरोना माने एसे प्रिपेयार जानांगोन ना आंबो ओंखायनो प्रिपेयार खालामना हरदो दे सेंग्राफोरा मा टाइपनि जानांगौ सिख्लाफोर थेंक इउ अनामिका बाजै अनहरनायनि थाखाय दाना बेनिफ्राय जोंना मा होनगो एन के वाइ जेदा माथो नोंलाय सासे गारखांबायनो माथो नामदाना होद फाग्ला पियर सिंगेल आङो पियर जे हिस्ट'रियावबो नागारखांबाय ना नोङो गारखांलायनाय ओमफ्राय मा होनो मन्दिरा मा होनो मेक्सेल आंनि आबौसो होनना नोंनि आबौसो होमबा फिसौखौनो बोरैबा लुखुर लाखार खालामनो नागिरो माथो मेक्सेला आद फाग्ला ओमफ्राय दे ओंखि मावनो मोजांबा ओमफ्राय आं नोंबायदिखौसो फसायदारा फसायो सोर आं बायदि होनखो सोर सासे ओमफ्राय मा बेलाय आं हिनजाव ना मा आब' थालायनाय आरोना ओमफ्राय आंनो फाग्लिखा नोंनि दानानै फाग्लिखा अनामिकाया ओमफ्राय सालथेया मा बुंखो मेक्सेल सालथेना गायहिना बारा जानो गैला मेक्सेलना बुस्थुआनो बोरैबासो जाबायनो गुवाहाटियाव थाग्रा मानसिना आरोबो माबाबावसोनो लेथ्रिननि खामानि मावग्रा मेथर बावसोनो ओमफ्राय मा जागौ मन्दिरा आं लोङा सोबा जाया जेबो निसा बुस्थु लाया खुसु फरायो आं जोबोद अनग्रा बिराद जेबो खमि गैथारा ना होमबा नोंबो अननो रोंनांगोन होनबासो जागोन नोंबो सोबनो मोननाय नङा नोंबो अननांगोन ओमफ्राय नोंबो मालाय सेंग्राजों रायज्लायनो मोननाय नङा अब्लासो जागोन ओमफ्राय रैमालि आं हाजिरासो मावो नांदों अनामिका माखो मागोना आं नोंखौ बिमा होनो आरो दाना सना सालथाय नांदों सोरां ब्लगा मा होनखो गुड मर्निं सालथे दिनैसो आंहा दाना गुड मर्निं सोरां गुड मर्निं मस्ट वेलकाम नोंथांखौ बे आंनि सनजित गयारिनि जौस्राङाव बरायना लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय जोंना मा बुंखो रैमालिया नों बायदिखौ सनजित उरलाना आं बायदिखौसो फसायो आरोना दे जागोन दे रैमालि ओंखारलांनोसै नामा जोंहाबो बेंगालराव दोनखारलांनोसै थफ्ला बोनखादो ने
दिनैनि हराव दोनखारलांनोसै हैद आं सोबाना सोबाना मा होनो दाना ओमफ्राय जोंना मा मोनसेल' अनलाय आंखौ दाना मिक्स खालामखो सना रैमालि आइ केन नट फरगेट इउ होनना दानानै मालाबा फरगेट खालामानो ओमफ्राय बाय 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 सनजित लाइक दान खालामखाबाय टाइम गैथ'ला अके अके दे थेंक इउ स' माच मा होनो जोंना सालथे आं मेसिं बानायहैनि अके अके सालथे मेसिं बानायनोसै आरोना माथो मानसिनि मिसिं मानि मिसिं सालथे ओमफ्राय सोराङा मा होजना नंगौ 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 नामजारा ओं सालथे नंगौ नंगौ दे सालथे सोरां एसे लाइक दान साइक दान खालामनानै एसे बिबुंथि लाखिदो ओमफ्राय सालथे सुमित गुड मर्निं दों मदिस जोंना मा होनखो हेलौ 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 गुड मर्निं ब्र' नामदों गुड मर्निं मेक्सेल सालथे मर्निं दों जोंना सुमितआ ओमफ्राय जोंना सुमित होननानै लाब हरबाय नै जोंना मेक्सेला लाइक होखाबाय ब्र' अके थेंक इउ स' माच सोरां ब्र' ओमफ्राय सोरां ब्र' नों बहानिमोनब्रा उदालगुरिनि ना मानि होनदोंमोनलाय आं बावबायलै बेनिफ्राय बाइक गाज्रि जाना दं सालथेना बाइक गाज्रिसो आरोना सालथे इसके बाद जयनिं निउ फ्रेन्डखौ निउ हे फ्रेन्ड हो जाओ सोरांखिसा लोगोफोर सोर सोर गोदान सोरांजों बहुद आं राङापारानि सोरदा राङापारानि ना राङापारा अके अके राङापारा बुहुद गिदिंहैबाय आं सोरां बेनिफ्राय जोंना मन्दिरानि माबा जाग्रा हरबाय बेनिफ्राय मन्दिरा सना दं माथो आं लोङाबो सोबाबो आंखौ लादोनो नै मदिसआ लोङाबो जायाबोनो मन्दिरा मदिसखौ लागोन ना मेक्सेलखौ लागोन दे सायख'खादो सोरां ब्र' जयनिं मिडार ना सोरां ब्र' नै जयनिं जानोबा आं ब्लु होनानो र' सोरां ब्र'नो ब्लु बाय आदसा नोंलाय बहानिमोन सालथेनो आं उदालगुरिनि जोंहा माबायाव राङापारायाव माबा दंब्रा गुमै दङ राङापारायाव खैबारबा थांबाय आङो सोरां जयनिं जादो नै सोरां मन्दिराजों जयनिं जानांगौनो आं मन्दिरानोबो ब्लु होना होबाय मेक्सेलजोंबो लोगो जादो सुमित दार्लिं नामदों अके ब्र' नामदारमा बेनिफ्राय रैमालि बहा खारखो होननानै रैमालि दङथ' रैमालि थांबाय रैमालि खामानि दंनो रैमालिना ओमफ्राय बाय बाय अल गाइसनो थेंक इउ स' माच सुमित सालथे थेंक इउ सोर सोर दङ दे कमेन्ट खालामदो आं हले लोङोबो जायोबो मन्दिरा एम मार रं राउन्डार ना अलराउन्डार लोङोबो जायोबो अलराउन्डारानो आङो अलराउन्डारथ' नंजोबा आरोना आदा राउन्डार आरोना आङो आदा ओमफ्राय मा नामखौ जोंना आंबो थांबाय थायो उदालगुरियावनो अके उदालगुरियावनो ने आफ्रिकान अनन थेंक इउ गुड मर्निं आफ्रिकान मदिस हेल' मेक्सेल नों आफ्रिकाना हेल' होप इउ फाइन अके आदसा गुड इभिनिं गुड माने एवरी वन फाइन आउट अके आफ्रिकान क्या कर रहा है बोलो आफ्रिकान सोरां लोगो जादे होनदों नै मिसला आफ्रिकान प्लिज सपोर्ट मी देखो आफ्रिका के साथ भी फ्रेंड हो जाओ जो नया सुमित ब्लॉग सपोर्ट कीजिए नामदाने यस मुरिस गुड मर्निं दों मंदिरा सपोर्ट ट्राई लाइक लिंक नामदाने अफ्रीकन के साथ फ्रेंड हो जाओ मंदिरा आपको भी बुला रहा है अफ्रीकन गुड मर्निं मेक्सेल आदों निजना मुरिसा मेक्सेला माने थेंक यू मुदिस नामदों आफ्रिकानि क्या बोला मेक्सेल बादा वादा सपोर्ट माय लिंक नामदों
ओमफ्राय मुडिसखौ लाखाबाय आं इउटुबाव ना बा मुडिसखौ लागोन ना मेक्सेल ब्र मैयानिया मामोनलाय जयनिं आरो जयनिं गैया मा नाममोन एलबियाव मन्दिरा दानानै लाभ इउ मन्दिरा सनादों जोंना माबाया मुडिसा ओमफ्राय जोंना सोरां सालथाया मा होनखो मेक्सेल काम बेक साबधान मेक्सेल नै सोरांजों लोगो जानांगौनो सोरां बेक हरगोनो सोरां सालथाया मेक्सेल ब्र मन्दिरा मा होनखो आफ्रिकान कमेन्ट करो मे जयनिं हो जायगा नामदों ओमफ्राय नामखिया अन थेंक इउ अन थानायनि थाखाय थेंक इउ थेंक इउ एभ्रिवान दे डायलग होदो राफ्रासायनि सोमज्रोनो सोरां बेनिफ्रायहाय मुडिसा माखो अनामिका बाजै नामदों चिरां स्टेटास हेल' चिरां स्टेटास मस्ट वेलकाम चिरां स्टेटास मस्ट वेलकाम बेनिफ्राय जोंना मा बुंखो मेक्सेला आफ्रिकान अलरेडि साब इफ इउ नट साबधान देन प्लिज साब बेक मी ओके नामदों अफ्रीकान जी आपको ऑलरेडी साफ किया है बोल रहा है अफ्रीकान मेक्सेल के साथ फ्रेंड हो जाओ किधर चला गया अफ्रीकान प्लीज कमेंट मी जोंना मुडिसा माखो सन्जिब ब्र नोंना साबैसे एक्स दं दाना आंनिया एक्सआथ' दंलै 10 जनसो दङ एक्सआलाय मिसाखौलाय मा होनो 10 जनसो दं आंना एक्सआ ओमफ्राय नाथाय ओरैनो सा साज्रां गोसोनायल'लै जेबो लोगो हमाखै आरोना बिदिनो आं सिं गोसोथोखुमालाबायनाया 10 जनसो दं आरोना ओमफ्राय बिदिनो रायलायोमोन मायोमोन आरोना जेनेबा मबाइलजोंबो रायलायनाय जाया बिदिनो जेबो गाज्रि सोमोन्दो जायाखै आरोना लोगोबो हमलायनाय जायाखै आरोना 10 जनसो जागोन खोमा हिसाब खालामबा ओमफ्राय नोंनालाय मेक्सेल साबेसे माबाया मुडिस साबेसे दंमोन सिखिबा मन्दिरा साब लाइक कमेन्ट हरबाय रिटार्न मन्दिरा नोङो साब हरबायनो जोंना सोरां सालथाया सोरांखौ बेग होदो केसे हो जी बोल रहा है चिरांगा हेलो चिरां ब्रो मैं ठीक हूँ और आप बताओ कैसे है चिरां आपको गुड मॉर्निंग you first joining me and comment sub back your bro नामदों नै सोरां ब्र नोंखौ मेक्सेला फार्स्ट कमेन्ट फार्स्ट साब खालामफिनबाय सोराङा मा होनदों मेक्सेल काम नायदो ना मेक्सेल नायनांगौनो कमेन्ट नायनांगौनो ओमफ्राय अनामिका होनदों मडिस आगै 9 थायाव सापर्ट खालामफै सना आंखौ होनना बुंदों बेनिफ्राय मडिसा मा होनखो लोगो अमा गारा एक्स जायोथ' सन्जिना लोगो अमा गारा एक्स जायाथ' होनना मबाइलाव रायलायोब्रा मबाइलाव रायलायो एकदम गोजाननिसो मोनोना हमना ला क'क्राझारनि जों उदालगुरिनि मानसिया बिदिसो आरो कार्बि आंलंनि बोरै लोगो हमनो कार्बि आंलं बिदि स्टाइल आरोना कन्डिसना आंना सासेल' होमबाथ' नोंना लोगो हमनाय जाखादों बायदि मोनदों आं होमबा माबाखौ सोरां आं नोंजों जयनिं जाबाय होनना बुंदों सोरां मेक्सेला मा आंखौ अके वेट सोरां नेथ' नांगौनो नै दसे मडिसा मा आंखो थेंक एक्स नांगौलै सन्जित एक्सपिरियेन्स जायो दाना बहा एक्सपिरियेन्स नागिरबाय आरोना ओमफ्राय चिराङा मा बुंखो मा ओंख्रि जाखो ब्र दाना ओंख्रियाथ' ब्र जेबो जाथ'वाखै आङो माबा साहासो लोंबाय आङो आरोना साल'सो लोंदों बेनिफ्राय मन्दिरा कमेन्ट नायदो आं हरखाबाय ना मन्दिरा नोंनो हरखाबायनो सोराङा जोंना ब्र'आ कमेन्ट नायदो चिरांनि स्टेटासा मा होनना बुंखो ब्र' ब्लु होलाय अननानै ना अके ब्र' ब्लु होगोन ब्लु होबाय आङो ब्र' नोंनो मेक्सेल नों आंनि आबौसोलै मेक्सेल नों आबौसो नैनि माबानि मन्दिरानि जोंना मेक्सेला माखो सोरां ब्र' साबधान कमेन्ट चेक अके होनना बुंदों इसके बाद मन्दिरा मा बुंखो थेंक इउ सोरां होनना बुंदों आरोना मेक्सेला मा होनदों मन्दिरा एसेना बहा होनना बुंदों एसेना बहा थांगोनो
अनामिका बहा नामदाना अनामिकाया बहा नों स्किबाद जाय जाय जयनिं जादो कमेन्ट हरना दोनहर बानो जयनिं जागोन दे आं नामदों नै मन्दिराया बेनिफ्राय मुदिसा माखो आंजोंबो लोगो जाहर सोरबा अनबा लोगो जाहरदो नामदों नै लोगो जाहर मदिसजोंबो अननानै लोगोफोर सोराङा मादों एसेन मिन्थिया नामदों एसेनखौ मिथियानो जोंना माबाया मन्दिराया थेंक इउ मेक्सेल नामदों मेक्सेल थेंक इउनो सोराङा ओमफ्राय सोरां ब्र ओमफ्राय बोरै दालाय मा खालामबाय दङ खोन्थाहरदो दे मन्दिरा थेंक इउ ब्र नामदों सोराङा थेंक इउ स्किबार वेलकाम सोरां ब्र वेलकाम नामदों नै जोंना मेक्सेला ओमफ्राय सोरां नांगौ औ ओरैनो उन्दुनानै दाना अके सोरां ब्र ओमफ्राय खबर सबर बोरै सोरां ब्र दासान्दि मा मावबाय दङ एसे फरायनायफोरा माबोरै खोन्थाहरदो दे बहा चिराङा माखो बबेनि जाखो सार नोंनो आं उदालगुरिनि आं उदालगुरिनि आदै ओमफ्राय कमेन्ट एसेन मेगन सानाव दाबो उथियाखै ना एसेना मेगन सागानाव दाबो मेसेना दाबो उथियाखैनो बेनिफ्राय अन मानो दानखो सोदांना आं फरायलालै गैला थांनो बाबाय माथो ब्र अके आंबो गैला ब्र फरायला थांनो बाबाय एकदम बोरमा सारा नागारनाय बायदि जाबाय आं दायो एसटिबा नंगौ आदै नंगौ सोरां मानो नामजाना सोरां मानोनो कमेन्टआ मा जाखोब्रा थाबथादों नामाब्रा ब्रफोर थाबथायाखैथ' कमेन्ट मा जाखो बेनिफ्राय एसेना आंजोंसो मन्दिरा होनना बुंला ओमफ्राय जोंना सोरा माखो बारा थांबाय थानो हायालै ओंखायनो थांस्रालालै गारिसो सलायोसै ब्रन्द गारि सलायनाया मोजांब्रा कमेन्ट एभ्रिवान गाइसफोर आंनि अनजालु लोगो नोंथांमोन
कमेन्ट ओमफ्राय गैया माथो रावबो गैलालै मा जाखो मडिस अन ओमफ्राय जोंना मेक्सेल अन आहा माथो आहा मा जायगायाव ना आहा ना मांखो मडिस अनन सनजित माला हिनजाव लागोन दाना मडिस ब्र हिनजाव खनथ'लै थाखा फैसा गैया माथो बोरै लागोनथाय खेला बिराद सिन्था नांगोन लानायालाय नाथाय थाखा फैसा गैयाना आरो आखायाव बेनिफ्राय जोंना एमावआ लाइक दा थेंक इउ स' माच जोंना एमाव फैबाय आरो ना एमाव ब्र नोंथ' बुहुत मानसिनि एलबियाव गिदिङोलै ब्र ओमफ्राय नोंनियाव माथो मानसियानो जाथाराब्रा एमाव ब्र एसे आं आसुरित मोनोलै लोगोफोर एभ्रिवान गाइस अननानै एमावनि एलबियावबो एसे सापर्ट होलै एमावनि एलबियाव रावबो जाथारा मानसि जाथारा ना एसे एमावनि एलबियावबो होननानै एमावखौबो थाबनो मन' खालामनांगौ मा जों सोलाखो होनो सोलाथ'वाखै ब्र सोलाथ'वाखै ओमफ्राय बेसे जाखो नोंना सनजिब ब्रना आंनिया 25 जाबायलै हेल' एभ्रिवान गाइस जाय एमावजों लोगो गैया एमावजों लोगो जादो दे ओमफ्राय एमावनि एलबियाव फैनानै एमावखौ एसे सापर्ट हो एमावनाव बिराद मानसि खम जाथारा आरोना एसे सापर्ट खालामदो बर'जों बर' ओमफ्राय एमावनियाव आंबो थाङो थ' माब्लाबा बाट टाइम मोनबाय थाया ना अके मिथियालै ब्र मालायना मानसिनो फैया माथो मानसिफ्राबो ओं आं आसुरित मोनो आरोना एमावनियाव मानसियानो जाथारा नाथाय एमावआ बिराद गोबाव थायो मानसिफोरनाव ओमफ्राय एभ्रिवान गाइस कमेन्ट खालामदो दे सोरा मा होनखो अन एमाव माबोरै खबरनो एमाव माबोरै खबरनो नै 25 बा एसे थाबावनो हायो दे जेबो नङा आरो 3 इयार्ससो थाना लादो सनजिब ब्रदार ना 3 इयार्स थाबावनांगौ आरो ना जागोन दे जागोन मडिस नाथाय मोजां मोननाय गैयाना मडिस ब्र एकदम गोसोनाय गैथ'आ आरोना आंना रावबो नायसनलालै ब्र ओमफ्राय जोंना एमाव अन एभ्रिवान ओमफ्राय नायना लानायानो मोजां दे दाना आजिखालि नायनानै लानाबाबो गोसोथोनाय थाखाजोबलै बयनाबो मालाय उनाव नोङो नायनानै लाबोगोन ओमफ्राय सिख्लानाथ' गोसोनाय थाखायो नालाय उनाव हाबा जाखांनायनि उनाव बै गोदोनि गोसोनाय सिख्ला सेंग्राजोंनो लाइन मारिबाय थासिगोन दा बेफोरबायदि थाखायनो आङो हिनजावखौनो लाला नामा माबा बायदि उथुल बिहारि बाजपेयी ओमफ्राय मुदिमोन बायदिसो थानोसै सानबाय आङो हिनजाव लायालासिनो ओमफ्राय जोंना अन आरोना थेंक इउ स' माच अन थानायनि थाखाय सोर दङ दे कमेन्ट खालामना होदो लोगोफोर एसे जारला जायो ना नोंनायालाय दाना ओंलै ब्र नोंगौ एसे जारला जायो हिनजाव लायाब्लालाय खस्थ'थ' जायो जानायालाय जेनेबा देनां बोरायबा सोर फिसिगोन गथ' गथाय गैयाब्ला बेफोर जायो जानायालाय खोथायालाय नायनोसै ब्र साहानि दैया बबेखि बोहैयो साहानि दैया खोलाहा बोहैयो ना साहानि दैया आरो ओरै साहासो दावखोयो ना सोनाब दावखोयो ना खोला दावखोयो ना बोथोरफोरा फैनो होथोंसै समफोरा ओमफ्राय जोंना ओमफ्राय जोंना मदिसा नांदों बेनिफ्राय आदसा ओंलै सोरां ब्र आदसा आदसा औ दाना मा गामि सालथे उदालगुरिनि आंना उदालगुरिनि माबानि आरोना बे गलमा मन्फुरिनि आङो गलमा
गलमानिनो जिखुनु उदालगुरि स्टेसननि साहा आरोना बे साहा ससे थांनानैनो माबायाव मा होनना बुंगोन अक्जिलेम कलेजखौ नुबायना अक्जिलेम कलेज ओइ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि पार्क बिनि साहा बेनिफ्राय दे खोन्थाहरदो ओमफ्राय सोरां ब्र नोंना राङाफ्रा मा गामिलै ब्र आं राङापारा बुहुद गामियाव गिदिंबायथ' ब्र बेनिफ्राय मा गामि होनना बुंदों बिदि कमेन्टखौ फाटा फाटि लागायना हो एसे थाबनो लोगोफोर बेनिफ्राय गेजेरावनो ब्र मोनदादावखे गेजेरावनो आरोना सोरां ब्र सालथे सोरां सालथे खोन्थाहरलाय नोंसिना मा जायगा मोनलाय और इसके बाद सन्जय ब्र बाय बाय आं एसे खामानि दं अके मुदिस अके दे मुदिस नों होननाय बायदि जाथोंसै एसे बोसोरथामसो नेबावनोसै आङो ओमफ्राय हिनजाव नागिरनाया नोंसो नांगोन दै मुदिस एकदमबारे आर'नाइ गामसा गाननानै नोंसो लांगोन हिनजाव नायनायाव एसे हिनजावनो रोंगोन बायदि मोनदों आं नोंखौ मुदिस ओमफ्राय जोंना इउ डिजि एभ्रिथिं गार्डेननि आगैया लाइक डान 14 थेंक इउ सो माच सार थेंक इउ मस्ट वेलकाम थेंक इउ सो माच सारजि नेट स्ल' हे नेट स्ल'लै आंना ब्र जारलासो नांदाना अके नेट स्ल' आरोना अके ओमफ्राय सोर दं दे कमेन्ट खालामना होदो लागायना होदो माथो 8 जन गाहाम देखायदोंलाय मा होनना बुंखो गलाआव थांबाय थायो आं दाना गलमा नामा गलमा ना गला बसुमतारी गलमायाव थांबाय थायो अके गलमा थांबाय थायो ना आदसा आंखौ लोगो मोनगोनथ' ब्र नों गलमा थांबाय थायोबा गुड मर्निं होनना बुंदों जोंना फंखसा थेंक इउ सो माच कमेन्ट खालामदो एसे दङ एभ्रिवान गाइस अननानै कमेन्ट खालामना होदो दे लोगोफोर दासो कमेन्ट
जोंना अनामिकायाबो अन दारना नै सोरां ओमफ्राय नै अनामिकाया अन सोरां लोगो जादो दे दाबदों नै अनामिकाया सोरां ब्र सालथे अनामिकाजों लोगो जाना होदो एमाव अन थेंक इउ सो माच एभ्रिवान थेंक इउ अके अन ओमफ्राय जोंना मा बुंखो मनज ब्लग आंनिखौबो नाय आदा ब्र मनज नोंनिखौ नायगोन नों दासो भिडिअ आगारदोंना मोनसे गोदान टिं रायलाय नटिफिकेसन फैदों आंनाव नायगोन ओमफ्राय कारि दुवार आउट सारि दुवारा अके थेंक इउ अनामिका दे लोगो जा अनामिकाजोंबो लोगो जादो सोर दं एभ्रिवान गाइस ओंखारलांदिनिथ' दिनैनि हराव थफ्ला दिनैनि हराव हेलौ सोर दङ हेलौ ओमफ्राय ब्र नों बबेनि मोनलायनो मनज ब्र उदालगुरि मनजय आं उदालगुरिनि ओमफ्राय नों बहानिमोनलाय ब्र सोरां साबधान नैबे गोदो सोरां अनामिकानो अके नारला सिस्टार फन हरलायबाय हेलौ फन फैदोंमोन ब्रमोन अनामिका साब खालामलायनांदों माथो बोरै जाखो माबोरै कमेन्टआनो फैला माथो रावबो फैया कमेन्ट थाबथार नामाब्रा
मा जाखो कमेन्टआलाय? रावबो गैला माथो जोंना फैदाना अनन्त गुड मर्निं ब्र नावदाना गुड मर्निं ब्र गुड मर्निं गैलालै रावबो खारजोब्बाय गुड मर्निं लाइक डान मर्निं डान ब्र अके थेंक यू सो माच ब्र दुनु ब्र थेंक यू सो माच ब्र मा खालामबाय दङ ओमफ्राय गुड मर्निंनि ब्रेकफास्ट जागोना जायाखै नास्ताफोर जागोना जायाखै खोन्थाहरदो आरो इनिफ्राय दिनै डिउटि दंना गैया खोन्थाहरदो ब्र उन्दुना आं ब्र'के उन्दुना दं आरोना आदसा ओमफ्राय माबा अनन थेंक इउ ओमफ्राय सोरामानि अनामिका कमेन्ट हर दाना अनामिका कमेन्ट हरबायनो ब्र कमेन्ट हर दाना अनामिका कमेन्ट हरबायनो ब्र कमेन्ट हरबायनो दहायनो होनदोंमोन आरो दायो बेनिफ्राय जोंना आं ब्र आं ब्रास खालामदोंमोन ले होननानै अके ब्रास खालामदोंमोन ओमफ्राय डिउटि दं 9थानिफ्राय ब्रना अके 9थानिफ्राय डिउटि आरोना आदसा कमेन्ट हरबाय आं दाना कमेन्ट हरबायनो नै सोरां ब्र कमेन्ट हरबायनो ओमफ्राय जोंना दुनुआ माखो हाय अनामिका गुड मर्निं होनना बुंदों नै जोंना दुनुआ बेनिफ्राय एभ्रिवान गाइस कमेन्ट ओमफ्राय नै जोंना अनामिका मा होनदों दुनु मर्निं होनना बुंदों आरोना कमेन्ट अनामिका सनजित बिसि दिनैनिफ्राय अनलाइन थानो बारा हानाय नंलाले सना दाना बाबारे नेक्स्ट ब्र आंनोथ' खोन्थानो हायोना नोङो सनजित ब्र अनामिका सनजित बिसि दाना बिसिसो
आंनोथ' खोन्थानो हायोब्रा नोङो अनामिकानिसो खोन्थालायबाय आंनोबो खोन्थानाय ना सनजित ब्र सनजित साल्थे आं दिनैफ्राय बारा अनलाइन थानो हाला आंनोबो खोन्थानो हायोना नोङो सिख्लाजों खोन्थालायो ना सिख्लाफोरखौ खोन्थालायो आरोना ओमफ्राय मेक्सेल ब्र होमबाथ' नोङो दिनै खामानियाव डिउटियाव लागायसिगोनदां ना डिउटियाव लागायबाथ' थानो हाला आरोना ओमफ्राय मा खालामदों अनामिकानो मा खालामदों अनामिका खोन्थाहरदो बेनिफ्राय जोंना सा लोंनाया अनामिका होनो सा लोंनानै लाखिनो अनामिका ओमफ्राय अनामिका कमेन्ट होदों थामसा मानो सनजित भाई नित्या को क्या हुआ ओ थामसा ब्रो नित्या कल एलबी दिया था नित्या ने कल मॉर्निंग 9 बजे में एलबी दिया था और शाम को ना 4 बजे में मेरा एलबी में भी आया था नित्या ने बेनिफ्राय ओंखाम संदोंनो ओंखाम संदोंनो ओमफ्राय बात भी नहीं करता एलबी में ओ अनामिका ओ बात कर ओ नित्या और इसके बाद मा नाम बुं तो नित्या आएगा आता है बात करेगा ओ संजीत हाजिरा ना लाइन ओके कल से ही खराब कमेंट किया था ओ ओंखारबाय ब्र एसे खामानि मावनो आं अके सोरां ब्र थेंक इउ स माच एथां गोबाव सापर्ट खालामनायनि थाखाय थेंक इउ ओमफ्राय दुनुआ मागो मा ओंख्रि अनामिका होनदों साहा लोंबाय होनदों ओइ अनामिका बाजै नाम दानानै बेनिफ्राय कमेन्ट खालामदो कमेन्ट खालामदो एभ्रिवान गाइस मा ओइ मेक्सेलागै नांदों नै जोंना माबाया अनामिकाया दुनु कलिजा दे लोगो जा नांदों नै दुनु ओंख्रि गैया फाजासोनो नै फाजासोनो मा फाजा एबा मा फाजा खोन्थाहरदो दे जोंना बिमा बेनिफ्राय मा गैला दिनैनिफ्राय थैसिगोन अनामिकानो थैसिगोननो अनामिका जोंना मेक्सेला दिनैनिफ्राय ब्लु गैया मेक्सेल नावना ब्लु नांगौना ब्लु नांगौबानो होबाय आङो अनामिका कमेन्ट हराखै ना अनामिका कमेन्ट हरबाय होनना बुंदों सोरां ब्र मोजां चेक खालामदो ब्र फार्स्टनियावनो हरदों खोमा फार्स्टनियावनो मालाबा कमेन्टआ सर्ट जायोना everyone guys comment बेनिफ्राय जोंना मा होनखो अनामिका कमेन्ट सबाय बिमा फाजानो ओमफ्राय विशाल क्यू कौन है विशाल कौन सा विशाल ओमफ्राय दिनु नो ब्लु होबाय ब्लु होबाय दिनु साबधान दाना ब्लु होबाय बेनिफ्राय जोंना मा बुंखो अके नामनो दसे ओंखारबाय आं अके ब्र अके ओमफ्राय दुनु मा होनो मेक्सेल लोगो दं आं नोंजों मेक्सेल लोगो दंखायनो दुनुआ ओमफ्राय सोरां ब्र नै सर्ट भिडिअआव कमेन्ट नायनो थिनदों अनामिका नोंखौ थेंक इउ स माच सोरां ब्र आंखौ सापर्ट खालामनायनि थाखाय रोजा साबायखर थाबाय ओमफ्राय जिउ लाजाथों ओमफ्राय हिनजाव मोजां मोनथों सानै साथाम लानो हाथों हिनजाव आं आशिर्बाद होबाय आरो ना थेंक इउ स माच आंनि लोगो फैनानै सापर्ट खालामफैनायनि थाखाय थेंक इउ स माच ओमफ्राय नै दा अनामिकानि बेग हरबानो जाबाय माने सर्ट भिडिअआव अनामिका कमेन्ट हरदोंनो लोगोफोर ओमफ्राय मेक्सेला होनदों अके दुनु होनना बुंदों आरो ना
on. Thank you so much. फैफिनबाय लांनानै जानानै मन्दिराया सोब बहा उरलुलाबायनानै बहा सेंग्राफोरखौ फाग्ला खालामबोनानै आंनियाव ग्रोब फैफिनलायबाय होमबा नोङो सोर साबेसे सेंग्राखौ फाग्ला खालामबो दे मन्दिरा दिनै सेम आरोना नोङो इउटुब खुलिनायनिफ्राय साबेसे सेंग्राखौ फाग्ला खालामबो इउटुबाव खोन्थादो दे मा जाखो मन्दिरा कमेन्ट हरला नामा आं मोनथिया दादा बुंनो हाया आयु बुंनाय आरोना साबेसे बयफ्रेन्ड दंब्रा मन्दिरा दे खोन्थाहरदो साबेसे बयफ्रेन्ड दं नोंना जेनेबा बान्दना बसुमतारी ब्लगा मानखो हेलौ गुड मर्निं ब्र नाना गुड मर्निं बान्दना गुड मर्निं नोंथांखौ आंनि बे सन्जित गयारिनि जौस्राङाव बरायना लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय मस्ट वेलकाम ओमफ्राय माबोरै खबर सबर मा खालामबाय दं फुंनि सापानि नास्ता मा जाखो बान्दना खोन्थाहरदो दे जोंना एसपी ने सपोर्ट करो प्लीज ज्वाइनिंग बोल रहा है देखो एमपी के साथ ज्वाइनिंग हो जाओ एमपी गुड मॉर्निंग ब्रो गुड मॉर्निंग लाइक डाइन कर दो एमपी जोंना बान्दनाया मिनिबाय आरोना जोंना माबोरै मिनिलाबायखो बान्दना मा ओंख्रिजों जाबोखो खोन्थादो दे मा ओंख्रि जाखो साहा लोंना लोङै मा साहा लोंखो खोन्थादो दे मोसौनि गाइखेर ना मैसोनि गाइखेर ना बोरमा नास्ता खालामखांबाय दे दाना नास्ता खालामबाय माबायदि नास्ता खालामखो दे खोन्थादो दे ओमफ्राय एमपिआ 17 लाख दान थेंक इउ स' माच आंनि थाखाय सोर फाग्ला जानो दादा साइजआनो गैया दाना साइज दंब्रा सार्ट फिल्मनि एक्ट्रेस बायदि नुलायलांथारबाय जानाय बायदि ससमा लायनोसै नोंबो नै बिरहां लायलायनाय ओमफ्राय एमपिआ जयनिं देखो एमपि के साथ जयनिं जा अन थेंक इउ मन्दिरा बहा खारोमोन दा मन्दिरा सोरबा सेंग्राखौ फाग्ला खालामना फैलायबाय बियो अबेबा गिदिंनानै बोरमानि साहा लोंबाय दा बोरमानिसो लोंदों आदसा बोरमानि लोंनांगौ मिथिबायना एकदमबारे मोसौफोरनिया बारा भिटामिन जायानोलै लोगोफोर माने बोरमानिया माने गांसो जाग्रा माने बोरमानिया एसेबाबो मोजांसिन जायो आरोना ओमफ्राय लाइक दान होबाय दै 17 थेंक इउ स' माच बान्दना थेंक इउ एमपि सापर्ट करो बोल रहे सापर्ट मन्दिरा मावजि आइथिं दाना मावजिया बारा गिदिङालै सैमा आइथिंसो ओमफ्राय एमपिआ मा होनदों जयनिं मि दाना मन्दिरा होनदों आं एसा खामानि मावदोंमोन मेक्सेलनो एसे खामानि मावदोंमोन आरोना एसेल' बुरजा मावनांगौथ' खामानिखौ माने एसेल' मावो बिमा बिफाफोरखौ एसे बुरजा खामानि मावनानै सहाय खालामनांगौ गावसोर एसेल' खामानि मावो ओमफ्राय एमपी के साथ जयनिंग हो जाओ एमपी के साथ जयनिंग हो जाओ एमपी मेम्बार अफ पार्लियामेन्ट ओमफ्राय एमपि जोंसो गुलु ना मन्दिरा ओंखायसो खारबाय थायो दाना एपिआबो बिराद फाग्लालै गोदान लोगो जानोसै दे ज' नया है देखो मंदिर बान्दना के साथ फोरमाय जाओ फुंनि जानाय खालामदों मेक्सेल ब्र मा खालामदों मेक्सेल ब्र लाबरबाय नै
सोरनि थाखाय मन्दिरानो सोरनि थाखाय माने जोङो बर' स्लिप बर'नि स्लिप हेलौ होनो बान्दनाया बान्दना नों बहानि दे आंजों रायलायलाय दे बान्दना नों बहानि मा जायगानि मा एरियानि खोन्थाहरसो दे आंनो बान्दना ओरैनो नोंहालाय होनना बुंदों आरो ना नोंहालायनो मा बुंखो दं मन्दिरानो बान्दना आब'जों अलरेडि जयनिंखा आंनाव दके जों माबा फैदों बान्दनाया आंनि गोसो थोनायसो बुरलक ना मा होखो बुरखक ना मा होनबाय मेक्सलामाखौ मन्दिरा मा होनदों मैया एबिया बुंनाया मा बुंदों एबिया मन्दिरा रायजोफोर आं दा 12टा PM आव एलबि फैगोन जयनिं जाना दाना 12टायाव आयु 12टायाव आं सोलाबनाय नालाय डाइरेक्ट बान्दोना आं माने इउनिभारसिटि जनाव बेरायनो थांगोन आरो इउनिभारसिटियाव थांगोन आं दिनै बेरायनो इउनिभार्सेलाव थांनो नागिरदों आरो ना आङो बेनिफ्राय नोंनि थाखायनि मेक्सेल नांदा नोंनि थाखायनो मेक्सेल नांदा आरोना मेक्सेला नों 12टायाव आरोना मेक्सेला माखौ हरदो बिदिब्ला मन्दिरा जानोसै नांदारना मन्दिरा माखौ मेक्सेल मा बुंनाय दारना बान्दायनाय माखौ रायजोफोर दे गोदान लोगो जानोसै दे सनाफोर जाय जाय लोगो गैया लोगो जादो दे बान्दनाजों सानजिया हेलौ दाना बान्दनाया जा मिनिबाय बान्दना जा मिनिबाय आयु जि मिनिबायलै आयु फिसा फिसा इमारजेन्सि हरला जोब्बायलै फाग्लिया मिनिला जोब्बाय नालाय आयु गिदिर गिदिर हरदो इउनिभार्सेल आं दिनै ब्लग लाबोगोन लोगोफोर दुगा ब्लग लाबोगोन आं दिनै माने आङो आंनि भिडिअ बानायनायखौ नायदोब्रा फुल नायनांगौ मानसिफोरा खोला आंनि भिडिअखौ ना फुल नायालै मिथिबायना ओरैनो हाबनानै कमेन्टल' हरनानै दोनो ओंखायनोथ' आंना भिउसफोरा बाराया ओइ बेलेगफोरनिया मोनबा 6टा नायबानो जि फैखायो आरोना भिउसआ ओमफ्राय आंनिया 26टा गाहाम नायबाबो फैया बेलेगाथ' ना मोनसे भिडिअखौ फुल नायोब्लाथाय 10 जन 20 जनजोंनो 1K फैयो बेलेगफोरनि आरोना ओमफ्राय जोंना जि मिनिला र' हनै मेक्सेल नांदों मन्दिरा ओमफ्राय जोंना मन्दिरा माबाया बान्दानाया गाबबाय मन्दिरा मिनिलाबायबाय दसेबो फै आंनि एलबियाव दाना दसे माने बेनोथ'लै नै ओंखामखौसो नेगासिनो आङो ओंखाम जाबानो इयावसो होलांसिगोन बायदि मोनदों आङो खामानि दङ माने आरोना ओमफ्राय र' माबा मा होनना बुंगोन बान्दोना नाजागोन नोंनि एलबियाव थांनो नाजागोन टेनसन लानाङा आं लाइक दानबाबो होना फैगोन दे लाइक दानबाबो हैगोन आं
मेक्सेलामानखो मन्दिरा लायनोसै नोंखौ नांदों ओमफ्राय आं नायालै आदा नादा मानो नाया नोङो मन्दिरा दसे ओरैनो हाबलांसिगोन हाबनानै कमेन्ट हरसिगोन आरो दुगानो नायजोबा गारा ओमफ्राय खम देन्जार मानसि दङ भिडिअखौ नायजोबा आरोना भिडिअ नायजोबा आरो भेरि नाइस सुपार एक्सेलेन्ट जोबोद मोजां जादों जागौमोन आं गोथावलायलायो दे लोंफैदो दे मेसेल नांदो आरोना लांफैनांगौनो मेसेलैनो अनन आंनावबो नायाहाय नालाय बिदिनोलै आंना 12थायाव जायो लै बान्दाना हायोब्ला थांगोन दे आरोना अन थेंक इउ सो माच नायोसो बुंदों मोजां नाय कमेन्ट आन्दारना नायोसो बुंदों मोजां नायोसो होनदों नाया होनदों आरोना बिदिसो होमबा मन्दिरा होमबा अके मेक्सेल नामदारा जोंना नै बान्दाया मिनिबाय आरोना जा मिनिबाय जा मिनिबायलै डाइरेक्ट ओमफ्राय जोंना कमेन्ट दङ ना मिखाया ओमफ्राय जोंना बान्दाना मिनिलाबायबाय खुलुमला हरलाबायबाय ओमफ्राय सनजितआ खालामो वाव नाइस होनना ओंखायनो बुंदोंना भिडिअ नायालासेनो होनना नङालै बिदि नङा मानसिफोरनोबो थालायबाय आं नायखायो नाय आं जायनिखौ माने आं जायखौ नायो आं फुरा नायना हरखायो ओमफ्राय सोलाबा नायखाया आङो ओमफ्राय नङा मानसिफोराना 10 जन 20 जन नायबानो 1K गाहाम फैयोब्रा बेलेगना दा जोंनिया आंनियाथ' 26 जन आंनियाना 130 जन मानसि नायनाय दं आरोना 150 जन मानसिया आंनि भिडिअखौ नायदों आरोना लाइक होनाया 150 जन फैदों आरोना ओमफ्राय कमेन्टआनो 100नि बारा कमेन्ट दं आरोना भिडिअ ओमफ्राय भिउसआ बेसेबां फैदों मिथिबायना 200ल' फैदों आरो 200ल' मा सानना नोङो 150 जन लाइक होदों 150 जन कमेन्टआनो 100नि बारा दङ कमेन्ट 111 कमेन्ट ओमफ्राय 200 जन लाइक माबा 150 जन माबा मा होनो 150 जन लाइक बेनिफ्राय कमेन्टआ 111 ओमफ्राय भिउसआ बेसेबां 200ल' भिउस होनबा सानना नायलाय फायु खालामनायाव भिउसआ 1K फैया ओंखायनो आं होनदों आरोना लोगोफोर जाय जयनिं दं फुल सापर्ट होखाया दाना नोंबो दासो फुल सापर्ट सोरबा सेंग्राखौ मोनबाथाय बारजाब मोसानानै फुल सापर्ट होनाय नङा नोंबो
ओमफ्राय मा होनो बुंखो नंगौ मन्दिरा नों नित्या को क्या हुआ है कुछ समझ नहीं आया आ रहा थम्स अप क्या हो गया मुझे भी मालूम नहीं रे थम्स अप ब्रो क्या हो गया इसको बान्दानि जामिनिबा मन्दिरा दाउलिया दानो सुमित आरो गेबसनखौ एलबि होब्ला फिर थगायसुलिया नोंलै मन्दिरा ओरैबा ओरै क्लेप क्लेप इउ दाउ सखा बायदि ने दाउ सखा बायदि बिरथारो दसे माबा हरबाय होननानै बान्दानाया जोंना बिबार हरबाय आब' नामनो जोंना मन्दिराया गाब्बायनो जोंना बान्दानाया दाउ सखा बायदि फिउ फिउ बिरलांथारो नामा होमबा दाउ सखा बायदि Okay, bye bye, dear friend. Okay, bye bye. Okay, bye bye. Okay. Thank you so much, Bandana आंखौ बान्दना एसेबां सापर्ट खालामनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय नोंनिसिम ओमफ्राय सोर सोर दं कमेन्ट खालामदो दे थामसा रनि मिलेगा टेंशन लेना नहीं चाहिए मिल जाएगा बिदि नङा र' एलबिआव गासैखौबो सापर्ट होनांगौलै बिरफोर दाना बिरफोर ने बेनिफ्राय जोंना मा होनखो मन्दिरा नाहरबाय मेक्सेल नेट नावदों सुमित को जानते हो क्या सुनजि भाई सुमित को मैं नहीं जानता रे नहीं जानता है सना ओरैनो बुंनायानो दादाला आंखौ रायजो मेक्सेलानो रायो मेक्सेल होनदों लोगोफोर नै उफाय गैया सबाय बिमा भाजा एवनांदोंलै सबाय बिमा भाजा एवनांदों आंहा ओमफ्राय नामदारना अके मिनिबाय आरोना जोंना मन्दिराया मिनिलाजोब्बाय बोलो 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 खावलाया हर खुदुमनो मन्दिर होनो बोलो बोलो बाबा बोलो बोलो गथ'फोरखौसो बिदि बुङो ओमफ्राय मेक्सेल नामदारना मेक्सेला अख्लाबनासोगोनलै मन्दिरा अख्लाबो नुयो एकदम हाथायाना गोफार गोफारथार मिक्सेल ना अमानि बायदि हां हांखा मिथिबायना अख्रेब जागोन बोरैबाबो निसान आं सबाय बिमा भाजा संदोंलै लोगोफोर सबाय बिमा जोंना जा मिनिबायलै नै गोथाव मन्दिरा ना गोथाव बोलो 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 होनदों नामा देजारलै मेक्सेला बहुद देन्जार माथो मेक्सेल नोङो मा सबाय बिमा आं बुजियाखैलै आरो लेस्रि इज सबाय बिमा मा नागिरदों माने गोखा गोखै खादोंना खिनो जायगा नागिरदों
मा होनो माखौ बुङो बा सबाय बिमा लेस्रिखौ बुङोलै लेस्रि लेस्रिखौ बुङो ओमफ्राय 100% सापर्ट उइथ इउ मन्दिरा सना नारनानै 100% सापर्टनो मेक्सेल ब्र ट्रेनजों थांगोन ने खैथायाव थांगोन नोंलाय खैथानि ट्रेनजों थांगोन अ बिखौसो बुङो आरो खि नांदोंना बेखौसो बुंथारो ओ सबाय बिमा बर'आव सबाय बिमा बुंबाय ओमफ्राय लेस्रियाथ' हारसा सोदोबसोना अनामिका बाजै बे गरमाव गरंआव दं दा बबे गरंआव दं आरोना बबे गरंआव दं दाना अनामिका बाजैयाबा बबे गरंआव दङ ओमफ्राय मेक्सेल होननानै हारबाय 12थासो थांगोन बासजों 12थायावसो थांगोन आरोना बासजों अके आदसा ब्र मा खामानि मावमारो खोन्थाहरदोब्रा मेक्सेल ब्र मा खामानि मावमारो खोन्थाहरलाय नामखौ मन्दिरा सना सुइट हार्ट होनदों बहा थांनाय दों मेक्सेल होनदों मेक्सेल मा मटरसो होनदों मा मटरा मा मेटरसो मेटरसो होनदों मेटर ओमफ्राय हाजिरासो मावोलै सन्जय ब्रनो हाजिरा नामा माथो ब्र गुवाहाटियावलाय माथो एकदमबारे बोरैबासो खोनायोलै आङो औ मन्दिरा नाथुर होनो आं बेसो होनदाना मेटर होनो आं बिसो होनदाना आं मेटर औ मन्दिरा नाथुर होनो आं बिसो होनदां आं बुंनि मेक्सेलआ थिखादार मालाय होनदां मेक्सेलआ थिखादारसो एकदमबारे मोदोमसो नाहैयो नाब्रा मेक्सेल नोङो गुवाहाटियाव मोदोम नाहैयाथ' Hey, Maxwell bro. Yes, BS Bidat. Good morning. Good morning. BS दिनैसो आरो आंनि लेभेलाव क्रेटर आंनि लेभेल दिनैसो मस्ट वेलकाम BS नोंथांखौ आंनि एलबिआव बरायना लाग्रा जाबाय ओमफ्राय BS बोरै खबर सबर खोन्थाहरदो दे माबोरै खबर सबर मेक्सेलखौ आं नुफारबि ना मा होनखो नुब्रि ना मा होनखो मेक्सेलखौ आं नुफेरबाय ना मा होनखो मोजां फ्रेन्डआ अके ओमफ्राय माबोरै सोलिगासिनो नोंनि चेनेला खोन्थाहरदो दे माबोरै सोलिगासिनो चेनेला नोंना BS नङालै मन्दिरा हाजिरासो मावो बहा खामानि मावनांगौ खेला फराबो गैया माबो गैया नों नुफेरबायसो ओमफ्राय जोंना मा बुंखो नुफेरबाय बबेयाव नुवा मन्दिरानो बबेयाव नुवा मन्दिरा बबेयाव नुवा
मा ओंख्रि संखो ना माखो फ्रेन्डाना मा ओंख्रि संखो ना माखो ना सबाय बिमा फाजा एवदों आङो सबाय बिमा फाजा नुबाय आं ओ सिख्लाफोरखौ साबासो लाना बेरायखायो आसोलानो देन्जारसो मेक्सेला गुवाहाटियाव अय' हटेलाव आं होआखैब्रा संख्रि हालदैलाय मानो होनो होलालै इसके बाद मा होनना बुंखो गुवाहाटियाव टाउनाव आंखो रावबो सिख्लायानो फसायालै मन्दिरा बोराय मोखांखायनो मन्दिरा नाब्ला मेक्सेल ब्र जोंना BS आ थांबाय नामा ब्र BS फ्रेन्ड BS आव थांखो एथ' साफाखौनो मेक्स ब्रेकफास्ट खालामनो र' ब्र अके दे खालाम ओमफ्राय मेक्सेल ब्र ब्रेकफास्ट खालामनो अके अय' हटेल होनदों नामा अय' मन्दिरा ब्रेकफास्ट खालामनो दे होनदों अके मेक्सेल दे अके खालाम मेक्सेल खालाम सोर दं दे कमेन्ट खालामना होदो दे एभ्रिवान लोगोफोर जोंना अनामिका अन हरबायलै कमेन्ट हरबाय जोंना नै माइनाव गयारि फैदों हेलौ आदा मा खबर आदा खबरा मोजां आंना नोंलाय मा खबर खोन्थाहरदो दे खबरा मोजां नोंना मा खबर अनामिका आब' सना होनदों औ अनामिका आब' सना होनदों ना अनामिका अन थेंक इउ स' माच मन्दिरा मा खबरनो मन्दिरा दे खालामग्रो मेक्सेल दा नांथालाबायसै बे मेक्सेला मन्दिरा नोंखौ गोसोखांनानै बेनिफ्राय दे खालामग्रो मेक्सेलदों आंनि एलबिआव फै मन्दिरा अनामिकानि एलबिआव थांनांगौदो माबासोआव जागोनदां एलबिआ मा होनना बुंगोन 9था बिदिनो 9था होनना बुंदोंमोन दा 9थानि एसे लेटबो जानांगौ खोमा मानसिया 9था होनना बुंदों आरोना टाइमालाय दहायनो मोजांथ' आब' सना आरोना मोजां सनानो ओमफ्राय होनना बुंदों आरोना जोंना नै अनामिकाया ओमफ्राय मोजांथ' सनादों सानै दं आरो थांजोब्बाय गासिबो थांगोन दे आब' खैथायाव होगोन होनना बुंदों आरोना खैथायाव होगोननो सोंदों खैथायाव होगोननो सोंदों आरोना 9था 20आवनो आरोना जिखुनु 9था अके आब' सना होनना बुंदों ओमफ्राय नेना थागोन आं होनना बुंदों मन्दिराया ओमफ्राय खामानि जोब्बानो होगोननो खामानि जोब्बानो गथ'नि मालाय मा खामानि मावदोंनो
मोजां खबरा दानो अके मोजां ना सनजित दादाया बेसेसिम फरायनाय आरोना आं 12 फरायनायलै 12 गारबाय आं 12 फरायनाय मन्दिरा 12 मन्दिरा नोंलाय आं 12 फरायनाय 2017 गारदां फरायनायखौ 12 क्लास अनलि नोंलाय नामदारा मन्दिरा नोंलाय बेसेबांसो फरायनाय Ritu blog Ritus blog good morning my dear friend dan good morning everyone morning आंना BA जोबथ'ना न'आवनो दंथ'यो दाबा नोंसो मोजांलै BA कमप्लिट आंना दायो मा BA MA कमप्लिट खालामसिगौमोन आं दायो आं 2017 गारदों हमना ला 2017 निफ्रायबा 18 19 20 21 22 23 24 7 बोसोर जाबाय आं फरायनाय गारनाया 7 बोसोर आजिलगे 7 बोसोराव मा BA आरामसे आंबो BA कमप्लिट खालामनो हायोमोन 7 बोसोराव फ्राय रितु हाय नामदारा रितु देखो अनामिका ने आपको बुला रहा है एवरीवन बुला रहा है इसके बाद क्या बोला एवरीवन 9:20 में मेरा 9:20 में एलबी आओ देखो अनामिका ने बोला है कि 9:20 में सबको एलबी में बुला रहा है एवरीवन गर्ल्स सभी लोग अनामिका की एलबी में आ जाओ हाय ब्रो हेलो बोल रहे हेलो रितु लाइक डाउन कर दो प्लीज कौन लाइक डाउन किया मोजां जाना मा जानो BA फरायबा लस जायो आदा डाइरेक्ट लाइन आव फरायखायाबा डाइरेक्ट लाइन माने नों जेनेबा आर्ट्स लानानै फरायदों आर्ट्स लानानै फरायबाबो नोङो मोनसे लाइन हमलांनांगौब्रा इडुकेसन डिपार्टमेन्ट बा इडुकेसनाव नों बिदि फरायनांगौमोन आरोना ओमफ्राय दाबो नोंना अबे साबजेक्टआ मेजर दङ नों दाबो दहाय नों MA फरायनाय ना MA खौ नोङो मोनसे माबाखौ मेजर लानानै मास्टार डिग्रिफोर फरायदो मन्दिरा मास्टार साख्रि मोनबाथाय आं थांगोन ना आं माने नों मास्टार साख्रि मावग्रा जादो ओमफ्राय ओंखाम ओंख्रि जाग्रा जानोसै जिरायनो नांगौबा नोंखौ दोनहैगोन आङो गारिजों टिउनो नोंनि बायनाय गारिजों आरोना आं गोरजिया थाइसे आरोना क'क्राझार टाउनाव बिल्डिं लुनानै सानैजों रुजु रुमु ग्रें रायजो जाहैसै ग्रें रायजो जानो होननायदो बा हेल' होनदो एमावा फैसा थाखानि प्रब्लेम लै आदा लै बे फैसा थाखायानो बुहुत गिदिर भगबाननिफ्रायबो देरसिनबावसोनो फैसा थाखानि थाखाय जाया ना आंनावबो नै थाइनैल' दङ आखायावनो मात्र नै एकदमबारे लाइभ खोन्थानानैसो नायलाय फैसा गारनाय भिखारि आंबो बिरादनो आयौ सिमां फोरानदों आंब्रा गेंग्रें रायजो जानोसै सानैजों गेंग्रें आरो आलो गोजोन जै मै होननाय खोनायाखै नोङो हाबाफोराव दालाय बुङाबा बिसोर सानैखौ जै मै रुजु रुमु संसार जानो हालांथों लायलायनाया बेबायदि हालांनायनिफोरा ब्लू देना जॉइनिंग होना है ओके रितु आपको मैं ब्लू देता हूँ आंना हले पुलिस सोमोन आदानो दे पुलिस साख्रि लादों होनबालाय नों आरामनो आं आराम जेरै मोनजानाय हिनजावसो लाखागोनलै जेन मोनो आं खामानि दामानि मावनो बाबाय आरोना आं ओंखाम जाहोलांनोसै लोगोफोर
By joining kiss ko साइली को साइली से बुलाबाय तो मंदिरा को जॉइनिंग करो एमा को जॉइनिंग करो अनामिका को जॉइनिंग करो अनामिका भी है आं मास्टार जानो गोसो गैया mas आं दसे ओंखाम जानोसै मोनदांलै सोरबा सोरबा खौनो गेलेनो हाया आयथि मानसि गुदुं जोंना मन्दिरा आब' अननानै आंखौबो लाइक साब खालामना होदोनो नै दे जाग्रो दादा होनना बुंदों आरोना मा दादा होनबाय थायोब्रा आंखौ माबा आं बिदि दादा होनबा माथो इन्टारेस्ट खालामनो मोननाय नालाय सिंगोल बयफ्रेन्डफोर बायदि सना माइनाव बिबि होनना बुङोब्ला गोसोफ्रा स्रां स्रां मोनोदां ओरैनोबा गोसोआव अमाबैसा जाना दंखायो आंना देलाय रायलायलाय मन्दिरा इसोरजों इमाव मोनजों रायलाय इमाव मोनजों
जाखांबाय आरोना आङो दासो आदा आं दाखालै आंनाव लाइक होनायाव फैदोंमोन ना आदा आं दाखालै नोंनाव लाइक होनो थांदोंमोनथ' आं गरमसो मोनजोबला जोब्बायलै ओंखाम जाना लानानै हेलौ लोगोफोर खोन्थाहरदो दे खालामदों मा खालामाखै मा होनना बुंखो फुस्ता जाबाय मालायनो जाबाय आङो लागाथाम जाखादों आरोना गेन्द्रा जालायनानै थाबायनानै लायला गस्ला खुलायबाय आं गरम जानायखाय बहुत गरम मोनबाय ओंखाम जाना लानानै गुदुं आयदै मिनिबायना जा मन्दिरा नोंहालाय माजों जाखो होनदों मा ओंख्रि जाखोमोन लावदो दे उन्दुनो उदैखौ दिखां हाला नामा दादा उदैखौ दिखां हायोब्रा सेंग्रा बैसो ना ओंखाम जानानै खथ' खारोमोन जों गथ' उन्दैयाव नोंनि एलबि नायना जाथ'वाखै जानोसै र' ओइ मन्दिरा माबा माथो नोंलाय उन्दै समाव एकदमबारे गुंग्राय मेलाला गुंग्राय सोलालाबायोमोन माथो आरोना उन्दैयाव एल पि स्कुल थांबा गुंग्राय मेलेले गलायलायनाय आरोना माने गुंग्रायखौनो जाफालाबायोमोन माथो नोंलाय दामफ्लिफ्लिनो हा मन्दिरा नोंना मा खोन्थाहरलाय खोन्थाहरदो दे जोंना माइनावआ थांखो ना माखो थोदस आं बिदि नङा दाना नोंनावथो नोंखौनो माथो जोंना माबायानो खोन्थादों मेक्स'लानो खोन्थादों एकदमबारे गुंग्राय मेनाना गुंग्राय गलायलायनाय गुंग्रायखौनो सुरुफिनलाय लायोमोन आरो उन्दैयाव एल पि स्कुलाव फरायबालै क्लास थाखोसे फरायबा गुंग्राय मेनानानो जोंना एमाव मन्दिरा एमाउन्टआवबो फैनानै सापर्ट खालामफैदाहाय एमाउन्टआवबो सापर्ट खालामफैदाहाय मन्दिरा खालामफैखो नों दिनैसिम सोरखौ बांसिन सानोमा आरोना नबजितआ मा होनदों हेलौ सनजित बाय दाना हेलौ नबजित हेलौ रायजोफोरनो हेलौ नबजित गुड मर्निं एभ्रिवान गुड मर्निं नबजित माबोरै खबर सबर खोन्थाहरदो दे स्किबार अके लाहरबाय गुंग्राय मेनाना थारमोनलै बिबा एमेन हाय हेलौ हाय हेलौ वेलकम विभा हेलो बोलो कैसे है क्या कर रहा है सुबह का ब्रेकफास्ट हुआ कि नहीं हुआ बोलो बानो मोनदों खोमा सन्जितआ मन्दिराखौ बानो मोनदोंथ' आङो मन्दिराखौ एल पि स्कुलाव थांबा क्लास थाखोसेयाव थांबा गुंग्राय मेनाना माने गुंग्रायखौनो सुरबोलाबाय थायोमोनलै गुंग्रायानो गोलाव पेन्सिल बायदि ओंखारोमोन बुगारनाबो लानो रोङामोन आरोना जायब्रुंमोन आरोना खानायखौबो मोजां लानो रोङामोन उन्दै समनि खोथा नालाय मोजां होनबाय ना दादा मोजां होनबाय ना मोजां हामबाय ना दादा मोजां हामबाय ना दाना बारा मोजां हामाखैलै ब्र माने बेमारा ना आंनि बेमारा माने उदैनि प्रब्लेमलै ब्र बिदिनो फाग्लासो उदैया एसे बोरैबा उदै सालाबायो आरोना ओमफ्राय जेबो गैया आरोना नायजोब्बाय ओमफ्राय मा जादोंथाय गेसफोरसो जालाबायबाय थादोंना बिदिनो आं
बुजिजों बाजायाखै आं ya एबा मिनिबाया मन्दिरा मिनिबाया सुबिदा सन'ग्राफि खालामजाना सन'ग्राफि माने माबा खालामबाय ब्र स्टिचिं खालामबाय फुल बडि स्टिचिं खालामनो माने गोदना माने खर'खौबो खालामनाय जादोंलै खर'निफ्राय लानानै एकदम फुल बडि आरोना माबासिम फेन्दासिम हान्थुसिम खालामदों आरोना ओमफ्राय बिदिनो मा होनो डाक्टारालाय दै बुरजा बुरजा लों बेल' आरोना डाक्टारा दै बुरजा बुरजा लों ओमफ्राय मुलि लिरना हरबाय ओमफ्राय आल्ट्रासाउन्डखौथ' खोनथाम जाबाय आल्ट्रासाउन्ड ओमफ्राय दुगैयानो दुगैद्रायाना दुगैद्राय होनदाना मा होनो गुदैयानो दुगैद्राया होनना बुंबायलै मिनिबाय आं डक्टरसो दे भाइनाना नबजित नों डक्टरसो नामा आदसा ब्र थेंक इउ ब्र डाक्टार ना डाक्टार लोगोखौ नांगौलै नै एमावबो डाक्टारसो एमावबो डाक्टार ओमफ्राय नबजित ब्रादाराबो डाक्टार होनबा बहानि ब्र नोङो नबजित ब्र नों बहानि मोनलाय ब्र गैयालै बे फिसाइजों जाला बिफा बोरायसो होनबा आबौ सनजित दामदाना ची नाश्ता हो गया आपकी हो गया हाँ बीबा एमएन मेरा नाश्ता हो गया और खाना भी हो गया मेरा सुबह का बता दीजिए उदैयानो गोदोरद्राय आंना उदै गिदिर ना फिसासो आं मानसिया रानथेंथेंसोथ' बायदि आङो मोनियानियासो आङो ओमफ्राय रङियानि आदसा मिनिबाय आरोना रङिया आदसा अके रङियानि आरोना मन्दिरा जा मिनिबाय आरोना मन्दिरा जा मिनिबाय प्लीज जॉइनिंग मी एवरीवन श्योर भाई करो यहाँ श्योर बैक करेगा एवरीवन गाइस देखो कौन कौन है विवाह के साथ फ्रेंड हो जाओ जो नया है प्लीज विवाह के साथ फ्रेंड हो जाओ आप सभी को विवाह ने बैक कर देगा सभी ने आपको विवाह की बैक कर देगा नवजीत ब्रो थांखो ना माखो ब्रो एवरीवन गाइस लोगो गैयैफोरखौ लोगो खालामनो होनदाना लोगोफोरखौ लोगो खालामनो होनदाना विवाह में आपको ब्लू दे दिया है विवाह आपको मैं ब्लू दे दिया है विवाह आपको ब्लू दे दिया है आप नवजीत के साथ फ्रेंड करो मन्दिरा के साथ फ्रेंड करो आं ओंखाम जाग्रोनो दे मन्दिरा दे ओंखाम जाग्रो रांहिम हेलो ब्रो हेलो अनन एमओ के साथ फ्रेंड हो जाओ विवाह और रांहिम के साथ फ्रेंड हो जाओ एमओ है एमओ के साथ फ्रेंड हो जाओ नवजीत है नवजीत के साथ भी फ्रेंड हो जाओ जो नया दिख रहा है ना वो नया के साथ फ्रेंड हो जाओ अके दाना अके हाँ दे दोनथ'बाय ब्र अके नवजीत अके थैंक यू सो मच आंबो दोननोसै दांलै एवरीवन गाइस कौन है प्लीज कमेंट कीजिए मैं भी एल बी बंद करेगा थोड़ी देर के बाद आप लोग का कमेंट नहीं मिलेगा ना मैं भी एल बी बंद करने वाला हूँ
मादाम गेमआ सेम होबायलै ब्र आं एसेम होबायलै ब्र आं थांथ'नोसै खोमा दे बेलासियाव हागोन आं ब्र अके आंबो दोनसै दे होमबालाय थैंक यू सो मच एवरीवन आप सभी को मैं बहुत अच्छा लगा दिल से धन्यवाद आप लोग मुझे सपोर्ट किया है और थैंक यू सो मच और फिर मिलेगा मैं भी आप सभी को बैक सपोर्ट करेगा दोस्तों थैंक यू सो मच एवरीवन थैंक यू कौन है थैंक यू लालायदो दे सोर दङ बिदाय लालायदो लोगोफोर सोर दङ एवरीवन गाइस बिदाय लालायलायदो